जुदि नोङो हारसिं थानानै मोजां मोनो, नों आंखौ फोथाय, नों लोरबां नङा। नों जोबोद गोहो गोनां, बोलो गोनां। मानोना गोबाङानो हारसिङै थानानै गावनि मिजिंखौ मोननायनि सिमां नुनो हाया। गावखौनो हारसिङै गोजोन मोननाय गोहोआ एसेबां गोरलै नङा। बियो गोबां मानसिनियाव थाया। नों जुदि गावनि लोगोखौनो मोजां मोनो, नोङो लोरबां नङा, नोङो जोबोद बोलोगोरा। जुदि नोङो हारसिं थानानै मोजां मोनो, नों आंखौ फोथाय, नों लोरबां नङा। नों जोबोद गोहो गोनां, बोलो गोनां। मानोना गोबाङानो हारसिङै थानानै गावनि मिजिंखौ मोननायनि सिमां नुनो हाया। गावखौनो हारसिङै गोजोन मोननाय गोहोआ एसेबां गोरलै नङा। बियो गोबां मानसिनियाव थाया। नों जुदि गावनि लोगोखौनो मोजां मोनो, नोङो लोरबां नङा, नोङो जोबोद बोलोगोरा। दिनै एसेनोसै।